बिगा दंबावो सनजय 12.5 बिगा गासै बहुद दंबावो एसे बुरजा गायखांना आरो इखिनि दंबावो एसे टटेल खै बिगा होननानै सोंहरगासिनो दङ आंखो मानसिफोरा कमेन्टआव टटेल 30 बिगा आं दहाय 22 बिगाल' हिसाब होदो आरो नों 35 होनलायबाय नंगौब्रा नों रोङाना हिनजाव मोनसेया जोगोनार भाजाया खेबसेल' बेदरखौसो खेबनै मोनगोन हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंहाबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय सानफ्रामबो जोंनालाय दासान्दि माने फोथारावनोसै आरोना खामानिया सोरांबानो फोथार नोंथांमोनासो माने बेकार मोनलायसिगोन खोमा नायनो मा सानफ्रामबो गायनाय फुनायल' ओरै होननानै ओमफ्राय लोगोफोर दाथ' आरो गायनायनि दिनाव गायनानै लायाबाबो जाया नालाय लोगोफोर ओमफ्राय उपाय गैया माथो खालामनो आरोना ओमफ्राय मोखांफोरखौनो नै गंबाय थानानै बुदाब नुलायलांबाय आरो ओरैनो बुथेथेखा महरानो ओमफ्राय गंबाय थानानै सान्दुं ओंखारबाय थानाय एकदम अबस्था गैला आरो थेवब्लाबो एसे मुसुगुर खिनिखौ आखिना लाबाय आं लोगोफोर नोंथांमोनजों माने फोथाराव रायलायबाय थाब्लाथाय माने एसे लान्द्रुन नुगोन नालाय नोंथांमोना ओंखायनो मुसुगुरखौ एसे आखिदबना लाबाय आरो ओइ दा गोलोमनायावनो स्र' खारजोबगोन बियो ओमफ्राय साथा लाखाबाय ओमफ्राय नै बिजावजालिया मैया ओंख्रि हरनायमोन बियो एम्फौ लाथा ओमफ्राय नोंथांमोनाथ' खोथाखादों आङो ओमफ्राय आं बेखौ ओरैहाय होलांसै ओमफ्राय गासैबो जगाल पातियानो न' गाहायावसो थाजोबो आरोना लोगोफोर दै सा गय फाथै बायदिसिनाफोरानो माने न' गाहायनिफ्रायसो लांफानांगौ नालाय आंनिफ्राय माने जेबो लांफानांगौ गैया खालि दङ साथा गंसे ओमफ्राय जिफारि आरोना लोगोफोर थ'थ'बा लोगोफोर भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामसै माने इन्ट्र'खौ आं दिनैया न'आवनो होनाय जाबाय आरोना फोथारफोरावबो मानसि दुमसिजो बालायलाङो आरोना होनो आरो मब्लाबाथ' आरो केमेराफोरखौ हमनो बालायलाङो खामानि दामानि मावबाथाय आरो सिं सानायजों बानायजों भिडिअफोरखौ लानो बायो आरोना लोगोफोर थ'थ'बा नायहोलांदो थांनायनि फैलायनि थाइजौखौ हांलानानै जालु लांबाय थायो जि मोजां थाइजौनो लोगोफोरा मा दं आबादिनि इंराजि फै थाइजौ जानाङा नोङो गस्ला गुफुरा इदि गस्ला गुफुरा नांगोन दानो गोदान दागखौ दांलायनोसै लोगोफोर नै माबायदि जागोनहाय खोथियाया फुनो माइ जादो आइ जदो दाखालिफोर फुनायावलाय बिराद मोजांमोनहाय दासो मा जालायो माथो नुनायावलाय बिराद मोजां नुथारदों ना खोथियाखौ रोजोबनो जि मोजां नुदों गोजौबो जादों एसे गोजौआखैना माबा गोजौसिनसो नुफैबाय आं मैयानिख्रुइ एसे गोजौसिनसो नुदों माबा लाम इ माखा नै इ माखायावनो गायजोबगोन आरो दुब्लि फोथार मोनफैलायबाय आरोना लोगोफोर नै गायनाय फुनाय बिराद फरजा फुदो नालाय लोगोफोर ओमफ्राय नै सिदा सिदि दुब्लियाव मोनफैलायबाय दिनै माने 6 बिगा दागखौ दांगोन आरोना लोगोफोर दाखालि आरो 6 बिगाखौ हाबोखांबाय ओमफ्राय दिनै 6 बिगा दागखौ दांगोन ओमफ्राय दाखालि माने आङो भिडिअखौनो लानाय जायासै मानो होनबाथाय बिराद बेस्थ'मोन आरो गायनाय फुनायाव ओमफ्राय आं गायनायखौनो देखायनाय जायासै आरोना 6 बिगा दागनिखौ ओमफ्राय नै दिनैसो देखायनोसै आरो बेलेग माबा गोदान दाग दांनायखौ खामलाफोरा फैजोब्बाय ना आयं मा एसे लेजिहाय जोंहानि खामला माखालाय 8था 9था जालायलांबाय ओमफ्राय फैसाखौबा ओरैनो 300 लायो इसोरो फैथ'र' इसोरखौ दा होगोनसो आङो माबायदि जादों सिमां गायनो हाया गल' गफो जादों ना हाब्रुआनो गैया हायानो फाग्लासो ओइ बारा हाब्रु जाया इखैजाय ओइ दाखालि गायनायासो जि मेन साफाथारमोन ग्लाम फोमोनजोब्बाय एकदम पुरा 6 बिगा दंखायो इयाव लोगोफोर ओइ नै एवगासिनो दङ मा एसे गिदिर माबायालाय दब्लायालाय गिलायलाङोहाय इदि नुबा आब' बख'नो हाया मानो हाया उनावबो थाङा सिगाङावबो थाङानो ओमफ्राय लोगोफोर बेयावनो हायथा आगैया सोंहरदोंमोन आरो नोंसा बिगाबैसे माइ गायो बाजै अननानै खोन्थाहरथार होननानै बुंदोंमोन आरो गासै जोंहा 22 बिगा जायो आरोना लोगोफोर
मा बुंनो आरो मिसाखौ मा बुंनो नोंथांमोना माने दुगानासो लानाय बायदि मोनगोन आरो ओरैनोसो थगायदो होननानै भाबिगोन आरो थारैनो माने जोंहा 22 बिगा हा गायो आरोना बेनिफ्राय मिसाखौलाय मा बुंनो आरोना जोङो बिजावजालिया साब्रै नालाय लोगोफोर गावबा गाव बिदिनो हा बन्दक लानाय दङ सोरबा टिका लानाय दङ आरोना गावबा गाव नालाय ओमफ्राय मानसियाबो गोबां नालाय हायाबो गोबां होननाय बायदि आरोना ओमफ्राय नै दा गायनाया जा बिजावजालि नाम्बार 2नि आरोना ओमफ्राय जोंहानियाथ' गायथ'वाखैनो लोगोफोर ओमफ्राय बिदिनो ज' जाजाय गायो आरोना बिनिखौ हाबा बिनिखौ हाबा बिनि ज' जाजाय गायो ओमफ्राय दायो 6 बिगा दागखौ हाबाय ओमफ्राय नै दा 6 बिगा दागखौ दांदो आरोना ओमफ्राय एख'आनो जाबावाखै 22 बिगा हा गायनायाबो मामुलि नङा लोगोफोर नोंथांमोना माने थगायदो होननानैसो सानगोन आरो ओमफ्राय हायथा आगैया सोंहरदोंमोन बेयावनो बेसेबां बुरजा माइ गायो नोंसा बाजै अननानै खोन्थाहरथार होननायखाय आङो खोन्थाबाय आरो ओमफ्राय खायफा मानसिफोरा दुगिसो होनना भाबिगोन आरोना ओरैनोसो बुंदों मादों दुगिनो ओरै होननानै भाबिगोन आरो दुगिनाय बाथ्रा नङा इयो जोंहा गासै 22 बिगायानो गायो आरो फुरा न'निजों जाबजों मालायनिजों जाबजों 22 बिगा जायो आरोना लोगोफोर मिसाखौलाय मा बुंनो ओमफ्राय नै गायनोसै आङो बिदि बखिबाय थाबा दा रायजागोनसो खामलाफोरजों बोरमा बायदि लेब बखिबाय थायो होनना जै दब्लायसे हानायनि जै हो सिमां दब्लायसे गिदिर हाबाय नै लोगोफोर दसेनो मानसियाबो बुरजा नालाय दब्लायसे हालायबाय नै दब्लायसे आलि जाहैलायबाय जि समायखादो खाथियाव ट्रेक्टर थानायजों आरो हाल थानायमोनब्ला बांसिन समायसिनगौमोन दाबायदियावल' बहा हालायनो आब' हालानो गैला हाल थानायबालाय एसे समायफ्लेगौमोन आरो मानसिफोरा फैजोबनाय लोगो लोगोनो दसेनो दब्लायसे हाबाय नै दब्लायसेखौबो हां जाबायानो दब्लायफोराबो जि गिदिरखाना मानसियाबो बाङानो बांसाबदो गोबाङैनो जादों नै ओरैनो गायनायजों मानायजों मानसि बुरजाजों समायफ्लेथारदो आरो दाउब'जों नायनाय जि समायफ्लेजोबखाबाय आयु नायनाय नै आयै बिरलांबायहाय आबाखौ गिनानै खावसे बिरलांबाय नङाबा जि साफा नुदोंमोनहाय सुन्दरिनो बेवथैनो ओं मा मोनजादो इसोरलाय एसे मोजां बिरफैदो मानसिखौनो गिबावलाया नायनाय माबा नाबो गैयाथ' इयावलाय दाउब' बाथावथाव एम्बुलखौनो जादो खोमा इसोरो जि गुफुरनो समायनानो बिरलांबाय नाबाखौ गिना खावसे दंफां फांसे थानायखायसोहाय साया सायख्लुम मोनदो लोगोफोर नै दंफां सायाव ज' फैलायबाय जों साहा लोंनो होनना फिनज्राब गारोना हर मिथाइफोरखौ केस हमगोन मालाय सिंग्रा गोजा ना खजाब' सिंग्रा जानो खजा जागोन होनदो आयं सिंग्रा जानो ना बोथिया जानो हो मिथिया बोथिया जा सिमा सिंग्रा जागोन ना बोथिया जागोन ए सिंग्रा जागोन दे ओइ आइया सिंग्रा जायानो आइया जानिया सिंग्रा मोनजालायबायस' नोंसोरलाय दखानिनाव माइ गायनानै हा सनिया गुदुं सिंग्रा लाबोना होफैदो अननानै बेवाया माइब्राखौलाय बेसे जानो ना लोगोफोर नै सिंग्रा बेलेग मेथाइ लाबोदो दिनै गावसाबा होनलाय मुरिया सुगिनि सिंफोर माबाया सिराया गायदोबाबो गाइखेर सा मोनलोंथाराखैमोन नै दिनैसो मोनलोंबाय गाइखेरफोराबो अरिजिनेलबो गैया नालाय पाउडार गाइखेरफोरखौलाय बेसे लोंनो माथो साथाव मैलायखौ सासेयालाय माथो साथाव मैलायखौ सामनं दं एसे बुरजा मानसियावल' बबाव साहा मोननोहाय सिंग्राजों गाइखेर साजों खोरोरो लोंखांनानै दंफां सिङाव दसे नोंथांमोनजों माने कमेन्टनि रिप्लाइ होनो सानबाय आं लोगोफोर गोबां मानसियानो माने बुंहरदों आरोना नोंसा माइसे
ज' अनलायलायो दाबो ज' ज'यैनो इदिनो थायो ओरैनानै बिदिनोसै आरोना लोगोफोर ज' ज'यैनो इदिनो इन्टारेस्ट बिजावजालि ज' जाजायो ओमफ्राय सासे आगैया सोंहरदों आरोना हाजिरानि दामा बेसेबां ओरै होनना ओमफ्राय जोंनिथिं हाजिरानि दामा 300 आरो ओमफ्राय ओंखाम गैया ओंखाम ओंख्रि गैया ओमफ्राय सोरबाफोर इदिनो जौ सेरेब होफैब्लाथाय माने लोङो आरोना मोनलोंनाय बारफोराव ओमफ्राय हाजिरानि दामा 300 जोंनिथिं ओमफ्राय आरो सासे आगैया सोंहरदों आरोना नोंस्रा ज' गायो नामा माइखौ होननानै ओमफ्राय दासान्दि माने जोंहा जुदा जाना थांबाबो बिदिनो ज' गायो आरोना माइफोरखौ ओमफ्राय हाखौथ' दहायनो खोन्थाखांबाय आङो बेसेबां गायो ओमफ्राय आरो नोंसोरनिखि बिराद थाब गायो ओरै होननानै बुंहरदों आरो जोंनिथिं आमथिसुवानि सिगांनो प्राय सोरहाबा जांख्रा जायो आरो थाबनो गायो जोंनिथिं आगोथियानो दैफोरा माने जोंनिया मानासनिफ्राय फैयो नालाय हाग्रानिफ्राय खुनु टेनसन गैया लोगोफोर नोङा ओइ आब' सुमारियासो गाखोनो नागिरदों इयाव नै दंफाङाव दे गाखोदो दे नारखांगोन आरो जोङो मोस्रोमा जिबायदि गोसा दङ जोजागोनहाय नै थौ गायहैनोसै 300 हाजिरा लानानै नोंसोरनियाव खिथौ दोलालायनाय जनाङा फाखायाव खिथौ दोलालायनाय जनाङा थौदो रानिमोन माइनावमोन थौ रायजानोसो थैयो होनना लाबाबो हनै बिबनांफोरजो सानजौफुनि लोंलायनोसै सेरेबलाय जुमाय गोदैलाय सान्दुं गोसानि अबे माइलाय सेरेब मोनजोब्बायना लाय बिलाइ मोनबाय जोगोनार भाजाया खेबसेल' बेदरखौसो खेबनै मोनगोन बेदरखौ खेबनै मोनास' मिरामिसखौसो खेबनै मोनगोन बेदरा खेबसेल' बिदि होननाय जादोंस' जोगोनारजों अमा बेदर जालायनोसै गायनाय फुनायनि मेंग्लि मेंग्ला देहाखौ लानानै हो मा दैया पानि सायाफोरानो दख्लिसो जाबाय आरो सायानो नांजोबासै मारा एरायलांबाय नै दफा एवना लाबलायदो अमा बिदै बिखा इनिफ्राय जोगोनारजों अमा बेदर ओमफ्राय नै आंनिया अमा बेदर जाया नालाय दाउ बयलारजों आलु जि मोजां एवना लाबखादो आरो खानाय गुसुं बिबोनाङा एसे खस्थ' एवना लाबदो हौवा मानसिब्लाबो मालाय ज'नो जाया मोनाखै नामासै आंनालाय बोराया 2 बिगा दंबावो सनजय 12.5 बिगा गासै बुहुद दंबावो ज' एसे बुरजा गायखांना आरो इखिनि दंबावो टटेल खै बिगा होननानै सोंहरगासिनो दङ आंखौ मानसिफोरा कमेन्टआव 22 बिगा आं दहाय 22 बिगाल' हिसाब होदो आरो नों 35 होनलायबाय नंगौब्रा नों रोङाना हिनजाव मानसिया बारा हिसाब रोंमाराहाय आङो हौवाफोरासो मिथिमारगौ खै बिगा खै मा ओमफ्राय मानसिफोरा कमेन्टआव सोंहरबाय थायो आरो खै बिगा गायो नोंसा होनना दुगैलायासै देहाय आं लोगोफोर डाइरेक्टनो माने आथिं आखाइ सुनानै ओंखामखिनिखौ जानफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मानो होनबाथाय बोराया ओंखामखौ सङाखै जाहैबाय ओंख्रिखौसो संना गालांदो ओमफ्राय आथुर बिथुरनो ओंखामखौ जानफैबाय आं माबार आथिं आखाइ सुनानैल' एकदम खामानियानो बोरायाबो हांसो आरोना मलाबा आलि खोनाय मलाबा बिदिनो खोथिया रानहैनाय मा खालामनो आरोना दैज्लां बोथोराव जाया बिदिनो आथुर बिथुर जायो मब्लाबा माने सोलाबलायलाङा ओमफ्राय नै आङो दायो ओंखामखौल' माबार जानफैबाय ओंखामखिनिया गुदुंबाबो अरजाया लोगोफोर ओंख्रियाल' गुसु जानांगौ लगायना जानो ओंखामखौ गुसुबाथाय जानो हाया आरोना लोगोफोर ओमफ्राय ओंख्रिया गुसुब्लाबो जेबो रोङा ओमफ्राय नै लोगोफोर बोराया मा संखोथाय माबा बोराया खान्थाल बेगर ओमफ्राय दालि केसारि इनिफ्राय ना गोरान मैथा होनानै जि बरिया संखादो नै ना बोथिया गोरानजों ना बोथिया फिथिख्रि गोरान दंमोन ना लोगोफोर गुरनायानो जोबाखै नालाय इनिफ्राय नै जि मोजां संलांदो आरोना बोराया ओमफ्राय आङो ओंखामखौल' जानफैबाय माबार जालि गब्ला गब्लि जाना थांसै लोगोफोर नै जि मोदोमफ्रु संना दोनबाय खान्थाल बेगर दालि केसारि मैथा ना गोरान रोंगौहाय आंनाबो बोराया नै